So welcome guys. दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोननि सेराव आरो नुजाफैलायबाय। दिनै जोङो आरोबाव मोनसे टपिक लाना रायलायनि। टपिकआनो जाहैबाय दोस्त लोगो जे सोदोबखौ जोङो बुङो ना माने मा लोगो सोदोबखौ दोस्त सोदोबखौ बाहायो आरो बिनि बाहायनायनि ओंथिया मा आरो बोरै जानांगौ। लोगो आरो लोगोनि ओंथि आरो लोगो होनदोंब्ला जोङो लोगोआ माबायदि जानांगौ जोङो बेखौ दसे जोङो दिनैनि बे गोदान टपिकखौ रायलायनो थाबाय। आंनि GAD इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो गिबियावनो बरायहरनाय थाबाय। दिनै जोङो फै लोगो आरो दोस्त गोबां मानसिफोरा बे सोदोबखौ बाहायो। बाहायनायजों लोगोसे माबायदि जानांगौ जोङो दोस्त होनो रोंदोंब्ला लोगो होनो रोंदोंब्ला जोङो बे लोगोनि ओंथिखौ जोङो माबायदि जानांगौ बेखौ रायलायनो जायो। मोनसेया जाहैबाय बियो नोंनि नांगौमानिखिनिफोरखौ होनो हायो आरो नोङो बिनिफ्राय गोबां लोगो होननानै लोगो जाफ्लानानै बिनिफ्राय बिख्ल'नानै लानाय आरो जानाय बायदिसिनाफोरजों मोननायखायनो नोङो बेखौ लोगो होनो। आरो मोनसेयानो जाहैबाय नोंखौ बियो जोबोद अनो गावनि हानायमानिखिनिफोरखौ नोंखौ बियो सहाय खालामो सुबिदा खालामो खामानि गोबां थाखा फैसा एबा गोबां गावनि रोंगौथिफोरखौ लानानै बियो नोंखौ सहाय खालामो। अबे मोनसेया राइट बे लोगोनि ओंथिया राइट जागोन। लोगो होनदोंब्ला जोङो ओरैबायदि जानांगोन लोगोनि मान सन्मानखौ नोङो लाखिनो रोंनांगोन। लोगो होनदोंब्ला नोङो लोगोखौ नोङो गावखौ बायदि साननांगोन ना। बे नङा जे लोगो जाफ्लानानै नोङो बिनियाव जा दङ बेखौ खुरख'ना जानाय एबा बिनिफ्राय नोंनि नांगौखौ बिख्ल'नानै जानाय बे नङा। खिन्थु नोङो लोगो जादोंब्ला नों लोगोखौ सहाय खालामनोबो हानाय जानांगोन ना। लोगोनियाव मा बिहा खमि जादों माखौ बियो हाथ'वाखै बिनो मा सहाय नांगौ बे सहाय मानिखौ नों होनो हानाय जानांगोन। लोगोआ बिसो गोबां जोङो मानसि नुयो लोगोखौ ओरैनो बुङो नाथाय फारसेथिं बियो रायखोमायो फारसेथिं बियो बिनि थानाय माखासेफोरखौ बियो खुरख्ल'यो। माबायदि बिखौ बिनिफ्राय बिख्ल'नानै जानो हागोन बिनिफ्राय माबायदि बिखौ गोदै जाफ्लानानै लोगो होनफ्लानानै दोस्त होनफ्लानानै बिनियाव थानाय मानिखिनिखौ बुख'नानै जानो हागोन बिदि मानसि थायो। लोगो होननो रोंदोंब्ला जोङो बिदि जानाङाखै आरो लोगो होनदोंब्ला नोंनियाव गैयायानो जानो हागौ बा नोंनियाव दङआनो जानो हागौ खिन्थु नोङो बै लोगोखौ थानाय मानिखिनिजों नङा बिनियाव जोङो मा नांगौखौ नुदों ना बिनियाव माबे मोनसेखौ मावथ्र'नो हायाखै एबा बिनियाव मा खमि जानानै दङ बेखौ जोङो नायनानै सुफुंनो हानाय मदद होनाय ना बिसो लोगोनि ओंथिया। आङो मोनसे उदाहरन बायदि बुंलांनि। सासे मानसिहा सानै लोगो दंमोन। बे सासे मानसिनि बे सासे लोगोआ ओरैबायदि बियो लोगो होनो दोस्त होनो आरो बिनि ओंथिखौ बियो बुजिनानै बे लोगोनियाव दंबाबो गैयाबाबो बियो आवगाय हेफाजाब होनाया बिनिया हदाय सानफ्रोमबो सिगाङाव थायो।
माबा मोनसे जादोंब्लाबो बे लोगोनियावबो फैसा बुरजा दं गैया बेखौ बियो सानालासिनो बियो थाबैनो फैसाखौ आं होननानै बियो लाग्रोयो। आरो सासे मानसिया ओरैबायदि दङ हटेलाव जागोन जानानै जिथिया बियो बिल होनायनि सम फैगोन बियो गोबां बाहानाजों बायदिसिना बाहानाजों माने बियो बाहाना देखायनानै माने बैखौ होहैयो आरो लोगोखौ होहैयो। स' आं बै सानैनि गेजेराव नोंथांमोना सोर सासेखौ थारैनो लोगो होनना सानगोन? जाया लोगोनियाव फैसा दं गैया बेफोरखौ सानालासिनो आवगै फैसाखौ होगोन बेखौ नङा ना जाय मानसिया जाखांनानै लोंखांनानै बिल होनाय समाव बाहाना खालामगोन बेखौसो लोगो होनगोन ना बले बै सासेखौसो होनगोन? थारैनो जोंनियाव नंगौ लोगोआ बेनो लोगो होनदोंब्ला लोगोनियाव मा खहा जाना दङ बेखौ सिन्था खालामालासिनो आवगायाव जोङो सहाय खालामनाय। सिगाङावनो आङो लोगोनियाव थाथोंसै बियो गुबुन खामानियाव बाहायथोंसै आङो दिनै होननायासो बियो थारैसे लोगो। दुस सोदोबा बहुद गिदिर सोदोब। नोङो सोरबा सासे मानसिखौ जुदि दुस होनदोंब्ला लोगो जुदि होनदोंब्ला नोङो बिखौ होननायजोंल' नङा नोङो बेखौ बिनि खौ नोङो सिबिनोबो रोंनांगोन खुलुमनोबो रोंनांगोन। बियो नङा जे बिनो गोबां मानि दङ बे मानिखौ बा गोबां बिनिफ्राय सहाय मोनो बिनि थाखाय आङो दुस होनगोन बे नङा ना बिनि थाखायल' आङो बेखौ दुस होनगोन नङा। दुस जादोंब्ला नोङो सोरबा सासे मानसिखौ दुस होनदोंब्ला नोङो गावखौनो गाव बे दुसनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो हानांगोन। स' बिसो दुसनि ओंथिया। दुस जुदि नोङो बुंनो रोंदोंब्ला बा लोगो जुदि नोङो होननो रोंदोंब्ला लोगोनि खाथियाव नोङो गावखौ गाव सेक्रिफाइस खालामनो हानांगोन। गावनि लुबैनायजों नङा गावनि होनायजोंसो नोङो लोगो होननानै बानायनो हानांगोन। बे जोङो लोगोनि ओंथिया बेनो। लोगो होननो रोंदोंब्ला बेनो जोङो लोगो जुदि जोङो लाज्लायनो लुबैदोंब्ला दुस होनज्लायनो लुबैदोंब्ला सानैबो जोङो बे दुसनि ओंथिखौ लाखिज्लायनो हानांगोन। बे नङा जे नोङो दुस जानानै सासे दुसखौ नोङो जेब्लायबो नाख्रेबनाय ना। जोङो नुनो मोनो जोंनि जिबनाव गोबां जाबोनाय माबा मोनसे सहाय मोननासो माबा मोनसे मोनजाना मोलोंनासो जोङो दुस होनजायो। नाथाय दुसनि सोदोबा बे नङा खालि मोनजानाय मोलोंनायजोंल' नङा जोङो गावखौनो गाव बिनियाव जोङो सेक्रिफाइस खालामनो हानांगोन। लोगो जुदि जोङो होनोब्ला लोगोनियाव मा गांनाय उखैनाय दङ लोगोनियाव मा हेल्प नांगौ बेफोर हेल्पफोरखौ जोङो लोगोनाव होनो हानांगोन। अब्लासो लोगोनि ओंथिया नुजागोन ना लोगोनि ओंथिया अब्लासो नुजागोन। जोङो लुबैनायजों माब्लाबाबो लोगो जाया। जोङो लोगोनियाव गोबां मानि दङ बे बुस्थुखौ लुबैनानै आं लोगो जागोन बेबायदिया लोगो जाया। बेबायदिया मा होनो बेखौ सुथुरसो होनगोन। सुथुर नोङो खुगायाव नोङो नुजानायाव लोगो होनदों दुस होनदों खिन्थु नोङो बे दुसखौनो नोङो नाख्रेबो बे दुसनिफ्रायनो नोङो गोबां खुरख्ल'नानै जायो बेखौ नोङो मा होनगोन? बेबायदि नोङो जुदि जायोब्ला बेखौ होनब्ला सुथुरसो होनगोन। नोङो लोगोनि थाखाय नोङो सुथुर ना लोगोखौनो जुदि नोङो खुरख्ल'बाय थायोब्ला लोगोखौनो जुदि नोङो नाख्रेबबाय थायोब्ला जिखुनु खामानियाव जुदि नोङो लोगोनि सायावल' नोङो भरसा खालामोब्ला अब्ला नोङो बे लोगोनि सुथुरसो जागोन। दुस होननायनि ओंथिया नोंनियाव थानाय नङा। सुथुरसो होनजागोन नोङो दुस होनजानाय नङा। स' दुसनि ओंथिया बेनो लोगोनि ओंथिया बेनो हाजासे गावबा गाव लोगो होनज्लायदोंब्ला लोगोनो आं माबायदि सहाय होनो हानांगोन बा लोगोआ आंखौ माबायदि सहाय होगोन बे मोननैया थानांगोन ना। गावबा गाव गोसोआव थानांगोन। गावबा गाव गोसोआव थानांगोन। सानफ्रोमबो जे नोङो लोगो होननानै लोगोनिफ्राय खुरगोन लोगोनिफ्राय नोङो जागोन लोगोनिफ्राय नोङो लोंगोन
बे हले लोगो जाया मालाबा सोरनोबा सासे लोगोनाव गैया जानो हागौ बै गैया जानायाव नोङो लोगोब्ला दुसब्ला नोङो बे दुस बेयाव नोङो सुफुंनो हानांगौ बेसो दुसनि ओंथिया ना नोङो होमब्लासो जोङो बे दुस होननायनि ओंथिखौ जोङो नुजाहैयो आरो लोगोनि सोदोब लोगो जाय सोदोबखौ जोङो बाहायदों बे सोदोबा होमब्लासो जोंनि गोसोआव थागोन सोरखौबा नाख्रेबना लोगोखौनो नाख्रेबना जानाया हले बेयो लोगोनि ओंथि जाया दुसनि ओंथि जाया स' लोगोफोर दिनै जोङो आरोबाव बे लोगो दुस होननायखौ लानानै जोङो सावरायबाय गोबां सावरायनायाव जोंहा थालाङो आङो नोंसोरखौ बुंहरबाय थानाय बायदिनो लोगो बा दुस बिनि ओंथिफोरा गोबां दङ गोबां जोङो रायलायनो हायो नोंथांमोनाबो मिथियो आरो बे आङो बुंलांनायाव गोबां थालांदोंबो जानो हागौ थ' नोंथांमोना नोंसिनि गोसोआव साननाय बायदि कमेन्ट खालामहरनो हागोन जाहाथे जि आंनि थालांनाय आरो आंनि भुल जालांनायफोरा नोंसिनि कमेन्टनि जुगिदि आरोबाव सुद्राय जानो हायो आरोबाव रोंनायखौ जोङो आवगायनो हायो स' दिनैनि बे गोदान मोनसे टपिकआव जोङो रायलायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो स' मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि बे GADJ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो शेयार खालामगोन लोगोसे लाइकबो खालामगोन होननानै आङो नोंसिनियाव जनायहरनो थाबाय स' दिनै फैदो दिनैनि बे टपिकआव दिनैनि बे समाव आङो नोंसिनियाव बे टपिकखौनो लानानै फैबाय स' फैगोनाव आरोबाव गोदान मोनसे टपिक लानानै जोङो रायलायगोन स' बे गोदान टपिकआव नोंथांमोननियाव नुजाहैनो थाखाय जि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अल नटिफिकेसनखौ क्लिक खालामना लागोन जाहाथे आं भिडिअ होनाय लोगो लोगोनो नोंथांमोननियाव सहैयो स' दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय फैगोन दिनाव आरोबाव गोदान टपिकजों लानानै जोङो रायलायगोन स' बाय